जाम्बी फिल्म प्रडाक्शना दिनैनिफ्राय साइखं सावथुननि शुटिंखौ जागायजेनबाय। दिनैनिफ्राय जाम्बी फिल्म प्रडाक्शना साइखं बर' सावथुननि शुटिंखौ दिनैनिफ्राय सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय माइनावस्रिआव जागायजेनबाय। साइखं बर' सावथुना बर' समाजाव जाफ्लेबाय थानाय जाथायखौ लानानै मोनसे आबुं समाजारि सावथुनाव महर होनो नाजागोन। सावथुनाव फावखुंग्रि महरै मिस हेलेना दैमारी आरो ओम प्रकाश बिथांमोना फाव दिन्थिगोन। साइखं सावथुननि दिहुनगिरि मुस्रि बिरफुं बर', मुस्रि निजोम बसुमतारी, डाइरेक्टर मुस्रि जेजास खेरखातारि, स्ट'री स्क्रिप्ट राइटार मुस्रि पंकज लाहारी। लोगोसे बे हाबाफारियाव बाहागो लाफैयो सनितपुर जिल्ला BCAनि आफादगिरि मुस्रि खामेश्वर गयारी आरो नेहाथारि मुस्रि मोगथां नार्जारी बिथांमोना बाहागो लाफैनो हायो। मोनदों माइनावस्रि हालामाव फार्स्ट टाइम। राङापारा आगोलाव फैखांबाय खिन्थु बिथिं फैयाखैमोन। जायगाफोराबो बिराद समायना। शुटिंनि थाखाय माने मोनसे पारफेक्ट लकेशन होननानै आं सानो आरो। थ' ओरैनो साइखं सावथुननि जिथु मुहुरत बे जानानै थांबाय, मोजाङै मोजांनो जानानै थांबाय। ओमफ्राय दिनैनिफ्राय जोंना शुट स्टार्ट जागोन। दिनै डे 1खौनो होनजायो। दिनैनिफ्राय 20-25 डेजनि गेजेराव जोंना शुटिंआ जोबनांगौ। एक्साइटेड जानानै दं आंबो बिराद बे साइखं सावथुनाव बे रलखौ खालामनो थाखाय। मानोना बे होननो थाङोबा जोंहा आंनि फेभरेटखौनो होनजायो पंकज लाहारी सार। बिथांनि सावथुनाव आं सिगाङावबो मावखांबाय गान्जा फाग्ला। बेनि उनाव बे नेक्स्ट प्रजेक्ट। आं अलवेज एक्साइटेड जानानै थाखायो पंकज लाहारी सारनि स्क्रिप्टआव मावनो थाखाय। बे बारावबो बिराद एक्साइटेड आरो आसा खालामो बे बारावबो गान्जा फाग्लाखौ जेरैबायदि रायजोफोरा अनसायदों बे बारावबो जोंनि साइखं सावथुनखौ अनसायगोन होननानै आं आसा खालामबाय आरो। सनितपुराव बे आंनि फार्स्ट। आसा खालामो रायजोफोरनिफ्रायबो मदद मोनगोन होननानै। आंजों लोगोसे लिड दङ आदा ओम प्रकाश खेरखातारिया थाफागोन। आदा ओम प्रकाशनि अपोजिटआव आं खालामनो मोनगोन। बेखायनो आरो बांसिन एक्साइटेड बाव आरो। थेंक इउ। जोबोद गोजोननाय मोनदों। लोगोसे सनितपुर जिल्ला बेवहाय आं थांनाय बोसोरावबो खालामफैदोंमोन मोनसे। जोंहा बे बिरफुं फंबायनिनो अख्रांनि हाथरखि होननाय। ओमफ्राय बेबो साक्सेस जादोंमोन गोबां। एबार जों बिनिख्रुइबो बांसिन मोजाङै खालामनो हागोनखौ मिजिंथिदों। मानोना बांसिन आरो जोंहा मोजां सिन आर्टिस्टनि बे प्रडाक्शनाव दा मोनबावनो हादों जोङो। गुबुन फारसेथिं स्ट'री स्क्रिप्ट जायखौ पंकज लाहारी बिथांखौ बयबो सिनायो। आरो स्ट'री स्क्रिप्टआ बिथांनि स्ट'री स्क्रिप्टआ दासान्दि माने गोबां रायजोफोरजों अनसायजाबोखादों सिगांनिफ्रायनो। दा बिथांबायदिनि स्क्रिप्टखौ जों दिनै मोननो हादों। बेबो जोंनि थाखाय जोबोद गोजोनथाव बाथ्रा। ओमफ्राय आसा खालामो सावथुना मोजां जागोन। गुबुन फारसेथिंजाय समाजजों गोरोबनाय समाजारि बेफोरबायदि जाथाया मोगथां मुलुगाव जाथावो आरो जादोंबो मोनसे समाव जादोंमोनबो। स' नैफोरबायदि जिथु जोंनि गेजेराव सोलिनाय माने माहारियारि मोनसे जेंनायानो बेबो। थिग बेफोरबायदि जाथायनि सायाव जों एसे नोजोर बोनानै नैबे सावथुनखौ दिहुननो आखायाव लानाय जादों आरो। ओरैनोथ' जों सावथुन होनना बुंनाय लोगो लोगोनो जोंहाथ' गिबियै रायजो राजानि मददखौ जों नांखाथारगोन। बिथांमोननि बोर नङाबा जों मालाबाबो साक्सेस जानो हाया। रायजो राजा आरो बिथांमोनखौ गोजोन होनो हानायानो जोंनि थांखि जानोबो नांगौ। बिथांमोनखौ गोजोन होनो हायोबासो जोंबो साक्सेस होनना सानना लानो हायो। आसा खालामदों बिथांमोना निस्सय अनसायगोन। आरो सावथुनखौबो जोंबो बेबायदिसो बानायखानांगोन जाहाथे बिथांमोना अनसायो। ओरैनो जानला मानलाबाथ' बहा जानो। बेनिखायनो आसा खालामदों बिथांमोना निस्सय अनसायगोन। लकेसन हिसाबै जों ओरै खाथि खाला जोंहा नैबे खाथियावनो माबा मोनसे हादान दङ लाइगांपारा। बेवहाय लानाय जागोन माखासेखौ। आरो माखासेया नैबे जोंहा माइनावस्रिनि खाथि खालानो लानाय जागोन। बेखिनियाव जों फोजोबनो हागोन। दा नैबे साइखं मुंनि सावथुनफ्रा जाबाय आदा पंकज लाहारी स्ट'री बिनि। दा बे सावथुनखौ जोङो गोबां मोजां मोनो स्ट'रीखौ। ओमफ्राय जेनेबा ओरैनो मोजां खालामनाय हिसाबैनो जों जेनेबा प्रफेसनेल आर्टिस्ट हिसाबै आब' हेलेना दङ। बेनिफ्राय आदा ओम प्रकाश मेन रल हिर'। ओमफ्राय बाखि आर्टिस्ट दङ। ओरैनो जेनेबा बेखौ उनाव मिथिलांसिगोन। ओमफ्राय मोजाङैनो मोजां दिहुननो नाजानि। ओमफ्राय बयनिबो अननायखौसो लुबैयो जे सापर्ट होथों। बिदि मोजाङै मोजां दिहुनलांनो हाथों। आरो बेखौनो बयनिसिमबो खावलायो। बेनो बे सावथुननि बागैथ' जेनेबा जों सिगाङावबो बिदि मार्केट खालामबोबायमोन। देग्लायबो जेन जों मोजां दिहुननानै जेन सावथुनखौ रायजो राजानि सिगाङाव दिन्थिनो हायोब्ला बा दिन्थिलांगोन सानदों।
बेखायनो रायजो राजा सिगाङाव दिन्थिनानै जों मोजाङै मोजां गावनि जेनेबा डिस्ट्रिक्टजों लोगोसे सारा आसाम बा सारा बर' रायजोफोरनि सिगाङाव दिन्थिनानै मोजाङै मोजां फिथाइखौ होनो जों सानदों आरो आङो सानो जिहेतु बे स्ट'रिया बर' हारिनि सेन्टिमेन्टजों सोमोन्दो थानाय मोनसे स्ट'रि नालाय जेरैबाबो आङो सानदों मा रायजोफोरनिफ्राय मोजां फिडबेक मोनगोन आरो माने जाबायदि मोनसे स्ट'रि लिरनाय जादों बे स्ट'रिया सरासनस्रायै मोनसे समाव जोंनि बर' हारिनि गेजेराव जाबाय थायोमोन आरो ओंखायनो जिहेतु बे मोनसे स्ट'रिया जाथिजों सेन्टिमेन्ट थानाय नालाय मोजां फिडबेकखौ मोनगोन होननानै आं सानो स्ट'रिया बिदिनो आरो मोनसे समाव जाबायदिहाय थारमाने नंनायनि नङैनि जोंनि बर' जोहोलावफोरखौ माने साजाय माने सरकारनि मानसिफोरा सिथारखुमादोंमोन बेनि सायाव सोनारनानै बे स्ट'रिखौ लिरनाय जादों स्ट'रि लिरनायावथ' एसे खस्थ' जाखायो सानफोर उन्दुनाय गैयाजासे लिरनो गोनां जायो बेखौ आं एक्सुवेलि बुंनो थाङोब्ला खम समनि गेजेरावनो दिहुननाय जादों जिहेतु बिरफुं फंबाया आंनो बांद्राय सम होआखिसै थारमाने शुटिंनि जास्ट 1 मान्थ सिगांल' फोरमायनाय जादोंमोन आरो खोथाखौ आं 1 मान्थनि गेजेरावनो माने सान हर नाजाथाबनानै बे स्ट'रिखौ दिहुनदों आरो नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना एसएससि बेंक पिअ बेंक क्लार्क बेंक एसअ इउपिएससि एफएससि डिफेन्स रेलवे स्टेट एन्सुरेन्स एएअ एडिअ एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि एसएससि जिडिनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों बारा नङा गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन बे सोलोंसालिया क'क्राझार बरपेटा रड गवालपारा आरो बङाइगावआवबो दं क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 70020261133 9101 536360 70020261133 9101536360